खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। ओंखाम जाखांनायनि उनाव नोंथाङा उदैयाव गेस एबा दुनाय बायदि मोनो नामा? रोंग'साफोरा अपच जानायनिफ्राय बारग'नो थाखाय जाग्रा आदार बोसोन होदों। गेस्ट्र'एन्टेर'लजिस्ट डक्टर सौरभ सेठीनि बादिब्ला आदाराव फिसा फिसा सोलायनाया उदैखौ रेजें, आरामगोनां आरो सावस्रिनां लाखिनो हायो। गाज्रि जानाय आदार, गाज्रि जानाय जिउ खुंनाय आरो नारसिननाया सुबुंफोरखौ गोख्रैयै उदैनि बेरामजों मोगा-मोगि खालामबोगासिनो दं। भारतआव उदैनि सोमोन्दो थानाय बेरामिफोरनि अनजिमाया गोख्रैयै बांबोगासिनो दं। मोनसे सार्भेनि बादिब्ला नोगोर भारतआव गासैबो 10 नि गेजेराव 7 सुबुङा उदैनि जेंनाजों मोगा-मोगि जायो। दोगोन जेंनाफोरनि गेजेराव बांसिन सुबुंफोरा उदैनि गेस, खिनाय क्लियार जायै, एसिडिटी, उदै बुनाय आरो ओंखाम जाखांनायनि उनाव गोबानो ओंखारनायनि जेंनाजों मोगा-मोगि जायो। माब्लाबा बेबादि जायो दि जानायनि उनाव नोंनि उदैया गिलिर जायो, जि-जोमखौ टाइट मोनो आरो जिरायनायावबो उसुबिदा मोनो। गोबां मानसियानो सानो दि बेयो सरासनस्रा, नाथाय बे उदै बुनाया उदैयाव गेस जमा जानायनि मोनसे सरासनस्रा जाहोन जानो हागौ। खामानि मावनायनि होंगो-दोंगोआव जों मा जागासिनो दं एबा माब्ला जायो बेनि फारसे गोसो होआ, अब्ला देहाया बेनि सायाव फिनजाथाय होयो। बेबादि मोनो दि सोलेराव माबा मोनसे थाबथानानै दं। बेयो दोरोदाखै, नाथाय मोजां बाथ्राया बेनो दि बे जेंनाखौ मुलि गैयालाबानो दबथायनो हायो। हार्भार्डआव सोलोंथाय मोननाय गेस्ट्र'एन्टेर'लजिस्ट डक्टर सौरभ सेठीनि बादिब्ला आदाराव फिसा-फिसौ सोलायनाया उदैखौ रेजें, आरामगोनां आरो सावस्रिनां लाखिनो हायो। माखासे मिथिंगायारि आदारफोरा दोगोनखौ मोजां खालामो, गेसखौ खम खालामो आरो सोलेराव बुनायखौ खम खालामो। फै जों नोंथांनो खोन्थानो दि बबे आदारा दोगोन खान्थिखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामनो हागौ। गिबियावनो दङ मैथ्रु। मैथ्रुआव पपेन मुंनि मोनसे एन्जाइम थायो, जाय प्रटिनखौ सिफायो आरो दोगोन बिखान्थिखौ मोजाङै लाखियो। ओंखाम जाखांनायनि उनाव एसे मैथ्रु जायोब्ला गिलिर मोननायखौ होबथायो आरो नोंथांनि बिबुखौ रेजें खालामो। माखासे फरायसंनायनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि जाय सुबुंफोरा नेमबादियै मैथ्रु जायो बिसोरहा खि गोरा जानाय आरो उदै दुनायनि जेंनाया जोबोद खम जायो। गोलोम बोथोरावबो मैथ्रुआ गुसु गोहोम खोख्लैयो। बेनि उनाव दङ सौफ। ओंखाम जाखांनायनि उनाव एसे सौफ सोबनाया उदैनिफ्राय गेस हगारनायाव मदद खालामो आरो उदै दुनायखौ खम खालामो। सौफआव थानाय थावआ डाइजेस्टिभ सिस्टेमनि मोदोमखौ रिलेक्स खालामो आरो गेस आरो गिलिरथि मोन्नैखौबो खम खालामो। इंलेन्डआव NIH नि मोनसे फरायसंनायनि बादिब्ला सौफ थावखौ IBS इरिटेबल बाउल सिन्ड्रमनि बेरामिफोरनि थाखायबो मुलाम्फा गोनां मोननाय जादों। मोन्नैबो रोखोमनि सौफ, गुदुं दैजों एबा साहाजों लोंनाया दोगोननि थाखाय मोजां। आरोबाव दङ थाइबें। गोलोम बोथोरनि थाखाय थाइबेंआ साबसिन मिथिंगायारि राहा। बेयाव 90% दै थायो, जाय सोलेरनिफ्राय बांद्राय संख्रि आरो बिस गोनां मुवाफोरखौ गारनायाव मदद खालामो। बेयो दै हमथाना थानाय आरो बुनायखौ खम खालामो। थाइबेंआव थानाय एन्टिअक्सिडेन्टआ बिबुनि बुनायखौ खम खालामो। गावनि सानफ्रोमबोनि सालाद एबा फिसा स्नेक्सआव थाइबेंखौ लाफायोब्ला नोंथांनि उदैयाव रेजें आरो गुसु थायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।